गोनां आरो गैयैनि जिउ। सनापुर गामिनि सिङाव थानाय गंसे फिसा गोरिबनि न'। जाय न'आव हायनारि मुंनि सासे समायना सिख्लाया गावनि बिमा बिफाजों थायोमोन। आरो बे सिख्लाहा नुनायाव महर गोसा जोबोद नायनो समायनाब्लाबो सिङाव जोबोद दुखुजों बुंफबनानै दंमोन। आरो बे हायनारि सिख्लाया सानसेखालि सानबाय, आं आंनि गोसो सिङाव थानाय बाथ्राखौ बेसेबां लाखोमाबावनो, आं लावगाजोखौ खनसे लोगो हमनानै बेनो खिन्थाजोबनांसिगोन। आं खिन्थानो हानाय नङा, बियो गोसोआव जोबोद दुखुसो मोनगोन खोमा। ना खिन्थानायानो मोजां जागोन नामा? जियानो जाया मानो आं बेखौ खनसे लोगो हमनानै फैनोसै। बे समाव हायनारिया गावनि मोजां मोननाय लावगाखौ लोगो हमनो थांनो नागिरबाय। आरो हायनारिया थांनो ओंखारनाय समाव हायनारिनि बिमायाबो न'नि लांगोनायावनो दंमोन। आरो हायनारिखौ ससे आवगायलांनाय नुनानै बिमाया सोंहरबाय, हायनारि, बहा थांनो नोङो? हायनारिया बेखौ खोनानानै बिमाखौ बुंहरफिनबाय, आयै, आं न'आव थाबाय थानो बानानै दसे सनाथि मोननिथिंसो बेरायहैनो थांनो नागिरदों। बिमाया बुंफिनबाय, थाब फै दै, थाब फै। जागोन आयै। बिदि बुंनानै गोसोआव दुखु लानानैब्लाबो हायनारिया लावगाखौ लोगो हमनो थांमारबाय। आरो बे समाव बिमाया सानबाय, बे गथ'आ आंखौ थगायनानै गावनि मोजां मोननाय लावगाखौसो लोगो हमनो थाङाखैथ'। बिनि उनाव बिमाया न' सिङाव हाबहैबाय। हायनारिनि बिमा जायब्रेङा हायनारिखौ लावगाजों लोगो हमजानो सैयामोन। मानोना लावगायाबो सासे जोबोद गोरिब नखरनि सेंग्रासामोन। बे समाव हायनारिया गावनि मोजां मोननाय लावगाखौ लोगो हमनो थांनाय जायगासिम मोनहैबाय। आरो लावगाखौ फन खालामनानै लेंहरबाय, हेल' लावगा, नों बहा दं? आं नोंखौ बे बिफां सायायाव नेनानै दङ, नों दसे सम फैथ'लाय दानो। आरो हायनारि सिख्लाया फन रायलायखांनायनि उनाव जिरायनानै नेबाय थाबाय। दसे समनि उनावनो बेनि मोजां मोननाय लावगायाबो मोनफैबाय। आरो सानैजों रायज्लायबाय। हायनारि, मा जाखो? मानो मोखां सोम थाबाय थाखो नोङो? लावगा, नों मिथियाखै नामा? बुंलाय, मा जादों? बुंबासो मिथिगोन आं। आंनि आइया आंनि हाबाखौ सोरबा माहाजोन सेंग्राजों थिग खालामबाय। मा? औ लावगा, दा आं माथिं जाजेननोसो जाबाय। ना नोंनि खोथाखौसो खोनासंनो, ना आइमोननि खोथाखौसो खोनासंनो? ओरैबो जाया ओरैबो जायासो जाबाय आङो। नोंनो बुंदो लावगा, आं मा खालामनाया मोजां जागोन? हायनारि, नों जेखौ मोजां मोनो बेखौनो खालामदो। माने मा बुंनाय जाखो बेलाय? इसोरा जा जायो मोजांखौनो खालामखायो हायनारि, नों बे सेंग्राजोंनो हाबा जादो। नों खुसिबानो आंबो खुसि, नोंल' गोजोनै थाहै। लावगा, नों फाग्लासो जाबाय नामा? दे हायनारि, थांदो न'आव, आंबो थांसै, बेलासिबायबो। नोंसिनि आइया नोंखौ दा नागिरगोन। जेरावखि थाया मानो मोजाङैल' था। हायनारि, थादो, नोंबो थांदो, आंबो थांसै। बिदि बुंनानै लावगाया गावनि न'आव थांफिनबाय। आरो हायनारिया दुखुजों मोदै रुखु रुखु गाबबाय। आरो गाबै गाबै न'आव थांफिनबाय। हायनारिया सानैनो दुखुजोंनो लोमजानाय मोनगुलायबाय आरो न'आव फैनानै उन्दुनानै थाफैबाय। आरो हायनारिया उन्दुबाय थानाय समावनो बिमाया सिङाव हाबफैनानै बुंफैबाय, हायनारि फिसा, नोंखौ नायनो दिनै सासे मोजां सेंग्रा फैगोन माहाजोन नखरनिफ्राय। नोङो मोजाङै साजिनानै था। बेखौ बुंफिननानै हायनारिनि बिमा जायब्रेङा थांफिनबाय। बे समाव आलासिफ्राबो मोनफैबाय। आरो हायनारिनि बिमा जायब्रेङा आलासिफोरखौ बुंबाय, बेयावनो जिरायदो नोंथांमोन। आं हायनारि फिसाखौ लेंनानै लायनि, नोंथांमोना जिरायथ'। बिनि उनाव आलासिफोरनि गेजेराव सासेया बुंबाय,
जागोन दे, जों जिरायगोन। नोङो बिहामजो फिसाखौल' लिंनानै लायदो, नायथारनोसै। बिनि उनाव जायब्रेंआ थांबाय। बिनि उनाव बिसोरनि रायलायनायफ्रा जाजोब्बाय आरो हाबानि खोथायाबो थिग जाबाय आरो आलासिफ्राबो ओंखारलांनो हमबाय। थाथ'लायदो, बिदिब्ला नोंसोरा जों लासै उनफ्राव मोजाङै लासैनो रायलायफिनसै दे। ओंखारलांसै। बिदि बुंनानै आलासिफ्रा ओंखारलांबाय आरो आलासिफ्रा थांखांनायनि उनाव हायनारिया बुंबाय, आयै, नों बे इसिबां बोराय हौवाजों आंनि हाबाखौ बोरै थिग खालामनो हाखो? मा गोसोजों नोङो बिदि खालामनो हाखो? बिमाया बुंफिनबाय, हायनारि फिसा, आं जा खालामदों नोंनि मोजांनि थाखायसो खालामदों। महरा जाहोआ, बैसोआ जाहोआ फिसा, साननानै नाय। बिसोरो बिराद गोजौ थाखोनि मानसि, बिराद माहाजोन। सिमाङावबो सानाखैमोन आं आंनि फिसाखौबो बिदि न'खराव बिलाइनो हागोन होननानै। आरो दाथ' नोंखौ बिदि न'खराव बिलाइनो हासिगोन। बिनिफ्राय आरो खुसिसिन मा खोथा दंबावो हायनारि? हाबायाल' जाग्रोथोंसै, आं नोंजों जेबो रायलायथ'ला, नोंल' जेबो उल्था पुल्था खालामनाङा। दाना साननैसोनि उननि खोथा, हायनारिनि जुलि। जुलिनि उनाव हायनारिया गावनि बिहाव बिखुनजोनि न'आव। जुलिनि उननि दान मोननैसोनि उनाव हायनारिया गावनि फिसाय राकेशनि न'आव सिरि सिरि थाग्रा जाबाय। बियो हारसिंनो बायदिसिना सानब्रेलाबायग्रा जालांबाय। आरो बिदिनो बियो बायदिसिना सानै सानसेखालि बियो लावगाखौ गोसोखांनानै लावगाखौ कल खालामबाय। नाथाय लावगानाव फन बुबाबो फनानो रिं जाया, फनानो नांहैयाखैमोन। बियो बिदिनो फन ट्राइ खालामबाय थाबाय आरो कलाबो नांहैया। बियो बिदिनो बांसिननिफ्राय बांसिन फाग्लि बायदि जानो हमबाय। फारसेथिं लावगानि गाज्रि अबस्था। लावगायाबो गावनि मोजां मोननाय हायनारिनि खोथाखौ बे बिफां सायायाव जनानै सानबाय थाफ्लांफैबाय, जेराव बिसोरो सिगां लोगो हमलायफैयोमोन। आरो लावगाया हारसिंनो मा सानो मा मायो हारसिंनो मिनियो, गोसो जाब्ला हारसिंनो गाबो, गोसो जाब्ला हारसिंनो रायलायो, बिदि अबस्थानि मानसि जालांनो हमबाय। लावगाया बे जायगानिफ्राय जेरावबो एरायनोनो रोंला। गोसोबा बेयावनो जिरायो, गोसोब्ला बियो बेयावनो गसङो, गोसोब्ला बियो बेयावनो उन्दुयो। बियो गाव जि गोसो बेखौनो मावग्रा जाबाय। आरो फारसेथिं हायनारियाबो बिदिनो हारसिं फाग्लि बायदि थाग्रा जालांबाय। हायनारिनि बिमा जायब्रेंआ हायनारिनि मोजांनि थाखाय हायनारिखौ माहाजोन न'खराव बिलाइ हरदोंमोन, गोजोन संसार आराम मोनजाहैथों होननानै। नाथाय बिमानि साननाय बायदि जायाखिसै, उल्था जाजोब्बाय। आरो हायनारियाबो सानसेखालि लावगाखौ गोसोखाङै गावसोर सिगां लोगो हमलायग्रा बिफां सायायाव नागिरनो थाङो। बे जायगायाव मोनफैनानै हायनारिया गोसोखौ गोजोननानै मिनिबाय। आरो हायनारिया सानबाय, दिनैबा हले आं लावगाखौ लोगो मोनखाथारसिगोन। नाथाय हायनारिनि साननाय बायदि जाफुङाखिसै। आरो दसे समनि उनावनो हायनारिनियाव सोरनिबा कल फैबाय। हेलौ हायनारि? आं नोंनो मोनसे खोथासो खिन्थानो नागिरदों। लावगाया सिगांनि बायदि गैलिया। लावगाया नोंखौ गोसोखाङै नोंनि थाखाय फाग्ला जाबाय। नों जेब्लानिफ्राय बेखौ गारनानै थांदों, अब्लानिफ्रायनो बिहा जानाय लोंनाय थिग गैयै जालांबाय। बियो दा गुबुन जायगायावसो दंहैयो। नोङो हायोबा बिखौ मदद खालामफैदो। बिखौ खोनानानै हायनारिया हान्थु खरायनानै गोग्लैबाय आरो गाव थानाय जायगाखौनो गिदिंलाबायनाय नुजोब्बाय। पार्ट 1 नि काहानिया एसेयावनो जोबथ'बाय। लावगाया बबेयाव मा जाहैमारखो? फैगासिनो पार्ट 2 आव।